खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव दिनैनि थासारिया एबा दिनैनि समाव गोबां साननो गोनां जादों आरो बे साननो गोनां बाथ्राफोरानो जाहैबाय मोनद' हारिनो एसटि एबा मोनद' हारिया एसटि दाबिनानै सोमावसारनाय लोगोसे मोनद' हारिनो एसटि होनायाव मदद होनायजों लोगोसे गोबां हा हुनि बाथ्राखौ साननानै दिनै गोबां खैफोदाव दं होननानै गोबां दैदेनगिरिफ्रा बुंनो हमदों आरो गोबां रायजो राजाफोरा मोनसे सोमोनांथाव जादों होननानै दिनैनि समाव बुंनांगोन। थिग बेबायदिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जा समाजारि बिजोंनि मोनसे पस्ट बे पस्टआ जोबोरैनो बर' हारि नाङैनो मोनसे सोमोनांथाव खालामदों आरो बे खालामनायनि गुबै जाहोनानो जाबाय थारैनो बर' हारिया खैफोदावसै नामा बे मोनसे साननो गोनां बाथ्रा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि जा समाजारि बिजोङाव गोलाव पस्टआ बर' हारिखौ गोमोहोदों। थारैनो गोमोदों होनना बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनैनि थासारिया माब्रै जेराव मैयासो क'क्राझारनि एबा जोंनि BTC सरकारनि गोहो दाननायनि बाथ्राया सोमोनांथाव जादों। बिनि उनाव दा हा हुनि बाथ्रा एबा हा हुनि जेंनानि बाथ्राया जोंनि हारिनि गेजेराव सौग्रावफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो BTR एबा BTCनि गोहोआ दिनै बहा आरो सोरनि आखायाव आरो BTRनि हा हुआ रैखाथि थाबावगोन ना थाबावा जेराव थांनाय समाव थामहिनबा BTRनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि समाव सेथि जेंना सुस्रांनायनि जाहोना एबा सेथि जेंनाखौ सुस्रांदोंमोन बेनो जाहैबाय हानि जेंना हानि रैखाथि होनाय एबा हाखौ रैखाथि होनाय खामानि मावदोंमोन। नाथाय फैबाय थानाय समाव आथिखालनि जा हाग्रामा सरकारनि गोदान सरकाराव बे हाया रैखाथि जोंनि हा हुआ रैखाथि मोनगोन ना मोना बेयो जोबोरैनो साननो गोनां आरो बेफोरखौ लानानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों मोनसे पस्ट होदों आरो पस्टआ थारैनो सोमोनांथाव पस्ट होननानै जों दिनै गनायना लानांगोन। बे समाव दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट होदों आरो बे पस्टआ गोबां मानि बाथ्रा लिरदों गोबां मानि थासारि लिरदों गोबां मानि जोंनि गोहोखौ लानानै गोबां हा हुनि बाथ्राखौ लानानै गोबां आयेनखौ लानानै बिथाङा लिरदों आरो बे लिरनायनि गेजेरजों बर' हारिया खैफोदाव थांगासिनो दं नामा बेखौबो मोनसे इसारा होदों दिपेन बर' बिथाङा बर' हारिनि हा हुफ्रा खैफोदाव दंसै नामा होननानै मोनसे इसारा होनायखौ जों नुना मोनदों एबा इसारा होननानै जों दिनै साननो गोनां जादों। बिथाङा लिरदों बिसायख'थिनि सिगां सानदोंमोन आरो सावरायनाय जादोंमोनबो गिखांदोंमोन थारैनो बिबार एबा दिसपुरा क'क्राझारखौ दखल खालाममारसिगोन नामा जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दथि फारिलाइखौ सेनानै लांगोन फोजोबस्रांगोन होननानै जों सानदोंमोन। थारैनो बे बाथ्राया नोंथाङाबो सानदोंमोन आंबो सानदोंमोन गासैबो सानदोंमोन दि थारैनो दिसपुरासो दखल खालामसिगोन नामा BTCखौ होननानै बे समाव गोबांनि गोसोआव साननाय फैदोंमोन बेखौनो बिथाङा लिरदों। नाथाय दिनै थासारिया आलादा गुवाहाटी हाइकर्टआ बुंदों BTCआव 4 लाख बिघा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव हायाव इलिगेल इनक्रचार दङ नाथाय खोथा मथे दारि गोलावफोरनो हा होगोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दखल खालामग्राफोरखौ इभेक्सन खालामा दिनै बिथांमोननि गोहोआ बांबाय साब्रै देरहानानै गिबि जारिमिन सोरजिबाय फारसेथिं गिनानै बेराफारसेथिं गाब्र'फैबाय। थारैनो बेयो मोनफा मोनफा गोबां ओंथि गोनां बिथांनि बे लिरनाय पस्टआ फैगौ 10 बोसोरनि गेजेराव बड'लेण्डआ नैथि धुबुरी जानायनि लामायाव बिसोरनि सुबुं अनजिमाया 38% जाहैब्ला ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि खास लेन्ड ग्रेजिं लेन्ड वाटार बडिसफोरखौ राजखान्थि कमिटमेन्टनि मुङाव हा होनाय जायोब्ला LR एक्ट चेप्टार 10आ भंग जागोन। 2003 BTC सक्तिनि बनाफाइड नोगोरारि माने गुबै भारतारि जानांगोन अब्लाबो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो फरेस्टआव ट्राइबेलनि अनगा गुबुना हा मोना। थारैनो दिनैनि थासारिया मा जानो थांगासिनो दं दिनैनि जे BTCआव जे एबा BTRआव जे गोबां इलिगेलै इनक्रच जानानै दङ बेखौ जुदि थाबैनो इभेक्सन खालामाब्ला बेसेबां जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एबा बर' हारिया बेसेबां खैफोद जानो थांगासिनो दं बेखौ बिथाङा रोखा बेयाव आसि थुनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। गुबुन फारसेथिं 2016 मायथाइयाव बै समनि BTC सरकारा थांखि आजावनानै भारत सरकारनि नखर आरो ट्राइबेल बिफाननो NOC दैथाय हरनाय आरो दाबि खालामनाय
बायदियै आदिबासि आरो कच राजबंशीजों लोगोसे मोनद' हारिनो आथिखालाव बिथांमोननि सोमावसारनाय 2022नि बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदि ट्राइबेल स्टेटास होयोब्ला जोंनि रैखाथि आरो थामोनथाया मा जागोन हारिनि इयुना बबेथिं थारैनो फैबाय थानाय समाव जोंनि ट्राइबेल हारिजों लोगोसे जोंनि बर' हारिया बेसेबां खैफोदनि लामायाव आगान सुरगासिनो दङ बेखौ लानानै बिथाङा रोखा इसारा होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। जोबथायाव थारैनो बड'फानि सिमां बर' हारिनि थामोनथा रैखाथिया बेसे रैखाथिगोन एबा रैखाथि गोनां दिनैनि बुब्लिया साननो आगोर मोनै बायदि थारैनो जा बड'फानि सिमां जा बड'लेण्डनि सिमां बै सिमाङा थारैनो बेसेबां रैखाथि गोनां बै सिमाङा सिमांल' जाना थागोन नामा जेराव जोंहा बड'फानि जा सिमां बै सिमाङाव सहैनो आरो बारा सम गैलिया नाथाय बे समाव जुदि जोङो माखासे मोनद' हारिनि एसटि होयोब्ला लोगोसे माखासे जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव इनक्ल'ज जानानै थानाय बिथांमोनखौ जुदि थाबैनो राहा लायाब्ला बिनि सायाव जों एबा जोंनि हारिया बेसेबां खैफोदजों मोगा मोगि जानो गोनां थांगासिनो दं एबा मोगा मोगि जानो थांगासिनो दं बेखौ बिथां BTCन बर' बिथाङा थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि BTCन बर' बिथाङा बेसेबां एबा इसारा होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।